ओमफ्राय आदैनि नामा मामोनलाय? आंनि नामा दमनित नार्जारि। दमनित नार्जारि। ओमफ्राय नोंनि हिन्जाव गिबि खारनायनि नामा मामोनलाय? नामालाय सैथ'बथिमोन खिन्थु सैथो गैया। ए बिदि आरो ने? सैथोसो मानसिया बियो। आच्छा। हिन्जाव गदाया बे आरो ना ने? औ बेनो बेनो। खुलुमबाय रायजोफोर। नै जों मोनसे गोबोरखि बाजारावहाय साहा लोंदों। नैबे साहा दखानाव मा मा मोनो जों एसे सोंना लानि दखानदारनावहाय। दसेनो एसे नाय रायजोफोरनो। नै मालिकआ जोंना बेनो। मा मा मोनो होनदों आदै नोंनाव दखानाव? आंनाव चावमिन पास्ता पकरि बल्डार मोनगोन आरो फेक्टरिनि हनै दङ बायदिसिना हनै माबा स्लाइसनो मा हुरुम लादुनो नै सिंगेल बननो माबा लालमहन मोनगोन। लालमहना बिदिसो? औ लालमहन। आच्छा। लालमहन। नारुबो मोनो? औ नारुबो मोनो, सिरा मोनो। ओमफ्राय आरो नै बेफोरबादिबो मोनगोन नै। बिराद जोंनि गोबोरखि हालामावहाय। औ ओमफ्राय आरो आङो बे गोबोर एरियायाव फैनानै माने आङो दखान होनानै जादों। आच्छा। एसे दखान होनानै आङो सारेना आथोना बिदिनो खुस्रा बुथुमबायनानै जायो आरो। आच्छा। दखान होनानै थेथेर मेथेर? थेथेर बेथेर औ। आच्छा। ओमफ्राय बुस्थुआ माने आङो दायो बे गोबोर हालामाव फैनानै माने आंनि सिगांनि हिन्जाव गिबिया खारबाय। आङो दा आंनि हिन्जाव गदायजोंहाय आं आलो गोजोनै संसार जागासिनो दङ। आच्छा। ओमफ्राय दा बे नोंनि हिन्जाव खारनाया दंना गैले? बेखौ दंना गैले आं पात्ता गैया। आच्छा। खबरबो गैया दा? आं खबरबो लाले बे जानो बाना खारखानाय मानसिखौ आं मानो खबर लाबावनो। माने आंना दा बान्दर माया गिसे सुन्दर माया हिसे। आच्छा थिग আছে। दायो आंनि हिन्जाव गिबि खारनाया उगुरिनि सवेन्द्र होननायनि फिसाजोमोन। आच्छा। बे खारनानै आं गोदान लायबाय बागमारा मान्दारगुरिनि। दा माने रायजोफोर ओरैबादि जाबाय घटनाया। आंनि हिन्जावा सिगांनिया थाम्फै बारनो हायि सिलिक मिलिक देलायोमोन। आं एसे साफा साफाखौ नायना लादोंमोन। आच्छा। दा साफा हिन्जाव नायना लानाया उरायबाय गैला। ओमफ्राय आङो दा साफा हिन्जावखौ नांलिया। आङो दाखुरा दाखुरिखौसो नागिरनानै लाबाय। दा दाखुरा दाखुरि हिन्जावजों आं बेसे मोजां संसार जानानै दं। सोरबाफोर हिन्जाव खारजानाय हिन्जाव थैजानाय दङब्ला लोगोफोर, हिन्जाव खारजानाय थैजानाय दङब्ला बे हिन्जाव थैजानाय खारजानाय लोगोफ्रा हिन्जाव साफाखौ दालासै। दादुरा दादुरिखौ नायनानै ला। बेनो आलो गोजोन संसार जानो हायो। आं बेसे मोजां संसार जानानै दङ दायो गोबोर हालामाव दखान होयै। नै आंनि हिन्जावा दङ नै बैयो हनै आंनि हिन्जावा बेनो। हिन्जाव गदाया? औ हिन्जाव गदाया बेनो नै। दे एसे ओरै नाहरलाय माथो दे। बेजों बेसे आलो गोजोन संसार जादों आङो। नै बेनो ने? एसे मोजां नाहरला मोजां जागौमोन ना। बिमा ओरै आङो दायो गोबोर हालामाव खारबोनानै दा नै बिदि दखान होनानै जादों। आं बेजोंनो संसार सोलिगासिनो दङ। आंनि माबाया थैस' थांस' आं बेखौनो होनानै जासिगोन। आंनि दखानाव मा मोनो नै नायदो। फारसेनिबा मोनो ने? औ। आरो सोरबाफोर फैनानैहाय ओंखामफोर जानो बिफैब्ला संनानै होनो हायो ना हाया? हायो। अर्डार होब्ला हायो, संनानै होखायो। खयजनसोनिखौ हायो? 7-6 सोनिखौ हागोन। आच्छा। सोरबाफोर गोबोरखियाव फैनानै ओंखाम जालांनो गोसोब्ला फैनानै बिनानैहाय अर्डार होनानै जालांनो हागोन आरोखि रायजोफोरनो। बेबायदि आरोखि नैबे आदैनि दखानाव। अब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै ने? औ दे। बाय रायजोफोर।